कलेजाव लोगो मोननाय आंनि लोगोरि माथो नों कलेजनि मेदाम जाबायनो हे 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 हो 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 माथो नों कलेजनि मेदाम जाबायनो गोदो सोमज्रोज्रो नोंनि महरा दालाय माथो मोदान थखारबाय हे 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 हो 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 दालाय माथो मोदान थखारबाय बेसेबा गोबावनि उनावसो दिनै नोंखौ आं लोगो मोनबाय बेसेबा गोबावनि उनावसो दिनै नोंखौ आं लोगो मोनबाय लोगोसे गोसोआ गोजोनबाय आरोबाव गोसोआ रंजाखांबाय गोसोनि खोथाखौ दासो आं नोंनो फोरमायना लानो हासिगोन गोदो बुंनो हायैफोरखौ बुंनानै लानो हासिगोन दालाय जोंहा लोगो मोनलायबाय थासिगोन कलेजनि डिउटि मावनाया आंबो मावोना कलेजाव पारमानेन्टखा दालाय जोंहा लोगो मोनलायबाय थासिगोन कलेजनि डिउटि मावनाया गोदो एरा एरा थायोमोननो आंनि गोजाना दा हले बोरैबा खाफाला जुफिब्ला नोंखौ आं जुलि लासिगोन नोंखौ आं जुलि लासिगोन कलेजाव लोगो मोननाय आंनि लोगोरि माथो नों कलेजनि मेदाम जाबायनो हे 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 हो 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 माथो नों कलेजनि मेदाम जाबायनो गोदो सोमज्रोज्रो नोंनि महरा दालाय माथो मोदान थखारबाय हे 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 हो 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 दालाय माथो मोदान थखारबाय